खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै बेरेफुंजानि जोंहा न'आव थांनो ओंखारबायानो माने आइमोनाबो दिनैहाय खामानि दङ नालाय जोंहा आबौआ एक्सपायार जादोंमोन 4 5 6 5 ना 4 मोनथाय 4 नभेम्बर ना 5 नभेम्बरावहायमोन आरोना ओमफ्राय दिनैहाय सुवा-सुथि गारगोन नालाय ओंखायनो आइमोनाबो थांगोन बेयाव थांना फैबाथ' लेट जागोन नालाय ओंखायनो फुङावनो जोंखौ दोननानै फैनो नागिरदों एकदम दायो 8टा जाबायानो ओमफ्राय बिसोरखौ जि हाखु-दाखु थुखैनानैहाय गानहोबाय आरोना दा गेलेगासिनो दङ बिसोरो ओमफ्राय जोङो ओंखाम जानोसै जानानैनो थांसै ओमफ्राय नै दामोना नुखादों नै आंनाव मा जादों बे जानायनि रिजोना जाहैबाय खुसेरबाय आंखौ फिसाजोआ ओमफ्राय सासेयाबो गेलेनानै गन्थङाव जाफिनलायबाय बे सिगां खुसेर जानाय जायगायावनो जाफिनलायबाय मा होननो बिसोरखौ ओमफ्राय नै दायो गेलेगासिनो दङ सानैबो मा गेलेयो ओमफ्राय सानैबो बिदिनो मा जाला जोब्बाय थायो ओइ मामा बेखौ मोना फांखाखौ बिबाय थादों आरोना नै फांखाखौ आङो गाहायाव दोनदोंमोन गाहायावहाय गेलेबाय ओंखायनो आङो गोजौआवहाय दोनलायबाय आरोना एकदम दिगदारथार बिसोरजों ओमफ्राय न'आव फैबाथाय आङो माखासे जिनिसफोरखौ नुबाथाय नस्टालजिया जायो आरोना गोदोनि आंनि कारेन्टबो गैया आंनि जिनिसफोरखौ नुयोब्ला नै बेहाय कम्पास दङ आरोना बे कम्पासा जाहैबाय जोंनि लेबनिमोन आरोना डाइसेक्शन इन्स्ट्रुमेन्ट्स बेखौ जोङो अबेहाय बाहायोमोन बाय'लजियाव बाहायोमोन आरोना मोननै दङ माने फंबायनि मोनसे आंनि मोनसे जिनिसफ्रा गैलाबो जानो हागौ नै सानैजों मामा बे दाबो दङ क्लास 11 12 निनो आरोना ओमफ्राय नै फंबायनाबो दङ आरोना बेना नायनो र' जिनिसखौ नै बेफोरो दाबो दङ ओइ दुस्थ' नङा सानैजों मानो बिदि सिख'लायबायल' थायो जिनिसफोरखौनो आयौ हालां बिसोरखौ खा दङ बेखौबो देखायगोन र' ओमफ्राय गोदोनि फट'फोर सिखावलागासिनोलै दिगदारथार बिसोरजों बिराद दिगदार मामा आयौ आखाइ हमलायनानै आं फैनाय लोगो लोगो सिरि थाबावबाय दलद था दे नोंसोरो जेन जेबोखौनो खालामाखै आरो सानैबो जि दलद थाबाय नै गोदोनि फट'फोर दङ दासिमबो र' बिराद जाथारबाय नङा बिदि नङा बिदियावनोथ' नोंसोरना आया नै जाबावबाय दा खुसेर जाबावबाय दा दलद थानांगौ ना नोङो दलद थानांगौ ओंखायनो सानैजों मानो सिख'लायबाय थायो मोनसे जिनिसखौनो बेलेग गेलेनांगौ ना माम जाबाय माथो जाबाय नै गोदो आं बे जाहैबाय जोङो क्लास 3 4 बेफोरबायदि समावहाय आरोना मोसानो थांदोंमोन बै आंनि फंबाय ओमफ्राय बे आंनि लोगोफोर आरोना आरो बै आदा सासे ओमफ्राय र' गोदोनि फट'फोरखौ जानला मोनला गामोन जों नै पापा नै फंबाय गाज्रि जालायलांबाय आरोना फट'फ्रा आयौ नै सिराखानायाव थांदोंमोन जोङो बे जायो भैरबकुन्दआव थांनाय समनि नै बे आं फंबाय इसोरनि आंनि काजिन मेरिनाया थैखागोनसो नै नायदो आं फंबाय ओमफ्राय नै मेरिनाया आंनि ब्लगाव नुयोना बेनो आरोना नै इसोर आं लाजिलायलांबायसो नोंथांमोननो देखायनोबो देखायबाय आरोना बे साहित्य सभायाव खेबदोंमोन धेकियाजुलियाव जानाय समावहाय ओमफ्राय नै स्ट'रि बुक बायदोंमोन आङो गोदो बिउटि एन्ड द बिस्ट ओमफ्राय स्नो वाइट
मा नांगौ Goldilocks and the Three Bears Pinocchio ना Pinocchio मारै खालामगोन बिनि माबाखौ pronunciation-खौ The Little Mermaid Thumbelina बेफोरखौ बिराद फरायोमोन आरोना आङो स्टोरीफोरखौ इन्टारेस्टिं मोनथारोमोन फरायनोहाय नै मा लिरदोंमोन मिस रंजाली ब्रह्म भिलेज गोजोनपुरि बिदि लिरखायोमोन आरो आङो मोजां मोनथारोमोन बिदि स्नो वाइट आंनि फेभरेट ओमफ्राय बिउटि एन्ड द बिस्ट बे फेभरेट आरोना आंनि मोजां मोनथारो बेफोरखौ फरायनो आङो ओमफ्राय नै गोदो बिराद बायोमोन बिदि दाथ' मोनलानो बेफोरखौ माने दखानाव थांबाथाय सिडि दखानाव थांबाथाय बेफोरखौ लानानै फैखाबायमोन आरोना बेयो खय थाखा ओमफ्राय बे मुभिया माबायदि बिदि होननानै सोंनानै लाबोखायोमोन आरो नाङा मामा सना नाङा आं नोंथांमोननो नांगौ नाङालै मामा आं देखायबाय थानो हाला नोंथांमोननो मालाबा फैबा देखायबावगोन आरो नै बेहाय आङो साज्रां देखायनोसै आरोना नै आंनि गासिबो लेखाफ्रा बेयावनो आरो फंबाय आरो आंनि नै दाबो दङ क्लास 11 12 नि लेखाया मेथामेटिक्स केमिस्ट्रि बाय'ल'जि नै आर्किटेक्चारनिबो आङो एन्ट्रेन्स होदोंमोन नालाय ओमफ्राय एसे मोजां मार्क्सखौनो मोनदोंमोन औ जोंनि लेखा मामा नोंसोर उनाव देरबाथाय नायनो हागोन दे दिगदारथार बिसोरजों जेबो देखायनो हाया आङो माने आंनि माखासे बुस्थु जिनिस देखायनो नागिरदोंमोन नोंथांमोननो खिन्थु नै दिगदार बेटि लुक के साथ ओंखाम जानोसै आंहा नै सबायजों दाउजों जाखांबाय आङो जानानै नै गय जाबावलायबाय ओमफ्राय आङो र' देखायनो नोंथांमोननो एसे मोनसे जिनिस मोनबावबायसो आं लेखा जोंनि जायगानि बैसागु फांसन जाबाथाय बिसम्बि दिहुनो नालाय बेहाय जोंनि फट' आं देखायनो थांदों नै बटानिफोरनि प्रेक्टिकेल लेखा बिलाइ लेखाखौ कपिखौ माने ड्रयिं खालामनो मोजां मोनोमोन आरो आङो नै बे बटानिनाव नै बेफोर मा मोनथाय लिरनाय दङ जेनेबा बे जाहैबाय एपोलनि ओमफ्राय बे मा टमेट' बे जाहैबाय अरेन्जनि ओमफ्राय बे जाहैबाय किउकिम्बार ओमफ्राय आरो दंबावोदां मेरला दङ बिदिनो अके र' बेयो एक्चुअलि फंबायनि रुमावहाय दोनदों आरोना बे बुक सेल्फखौ आङो एसे मोजां बेखौनो गोदो माने स्कुलाव थानाय समावहाय लेखा फराय होनबाथाय सावगारि आर्टनि कपिखौ दिहुनना लाबाय आखिबाय थाबाय आरो मोजां मोनथारोमोन आङो ओमफ्राय नै आं देखायनो जबानि बेयो ना बांसिन गोरायाथ' जुल'जिना जायोमोन आखिनो जुल'जिना गोरा जायोना नै जा फिसा डिटेल्स आखिनांगौ बिराद खस्थ'मोन बाट आखिखांनायनि उनाव रिजाल्टखौ नुयोबा मोजां मोनोना नै बेबो एन्जर ना बेथ' इजि प्रन नै हेलाय माइक्रस्कोपआ जि गोरामोन माने दा नायबाथाय आं आखिदोंमोन आरोना बिदि जालायलाङो आङो बेखौ एसे बांद्राय बुंनाय जाबाय नामा बाट माने बै समावहाय एसे धर्ज'आ दंमोन आरोना दासो गैला गथ'फोरजोंहाय दायो बांनांगौसोमोन धर्ज'आ बिसोरनि दावरावजों माजों नै दाबो दावराव खालामगासिनो दं बिमायजों हगारनानै होदां बाखिथ' नै बिफां बिलाइ मैखुन बेफोरनि नैबेखौबो मोजां मोनदोंमोन आङो फर्न नैबेखौबो मोजां मोनदोंमोन आङो नै फर्न ब्लार्स फैदोंदां नै फर्न ओमफ्राय
बायोलॉजी माने साइंटिफिक नेम मा नेम बेफोरखौ गोसोआव लाखिनायावनो जेनस नि फेमिलि मा फेमिलिनि अर्डर क्लास डिवीजन किंगडम बेफोरखौ गोसोआव लाखिनायाव जा दिगदार मोनथारमोन आरोना नै मास्टार्ड आं बेफोरखौ दोनथारगोन आरोना नै बेफोरखौ आं उनावहाय रिधिमा तानिशानो देखायनांगौ एसे बुंनांगौ आरोना आखिनो हायाबाथाय आंथ' आखिनो हायोमोन मानो हाया होननानैहाय नङा देखायनो आरोना माने जोंनि समावहाय बिदि आखिनांगौ जायोमोन होननानै माने गासिनाबो माने सिलेबासफ्रा चेन्ज जाबोबाय थायोना दाथ' माबायदि 11-12 आव लेखाफ्रा बेखौ मिन्थिबावा जेब्ला जोंनि गथ'फ्रा देरगोन लेखाफोरखौ नुगोन अब्लासो जों मिन्थिलांसिगोन आरोना बिसोरखौ फोरोंनायावहाय आरो फोरोंनाय होनोब्लाथ' बिफाया फोरोङानो आंसो फोरोंनांगोन आंना खर'आ गावसिगोन आरो बिसोरखौ फोरोंनायावहाय दायो नै पापा आइमोनाबो जाखांबाय जानांगौ बिसोरबो रेडि जाखांबाय जानांगौ ओंखायनो थांसै मानो होनबा आइमोनाबो थाब सफैनांगौ नालाय थांसै न'आनो मोननाय आंना आइ जाबाय नै जाबायनो थांसै न'आवहाय सफैबाय आङो मैयानो ओमफ्राय दिनैहाय आङो स्टार्ट खालामबाय पेकिंखौ नोंथांमोननो सिगांहाय देखायखादोंमोन जोङो गुवाहाटीयाव थाहैनोसै होननानै 6 monthsनि थाखाय दा बेनि थाखायनो आङो पेकिंखौ स्टार्ट खालामबाय आरो पेकिंखौबो आङो नै हरावसो खालामदों मानो होनबा सानावहाय सम मोना गथ'फोरजों थाफानानै दा गथ'फ्रा उन्दुदों नालाय ओंखायनो आङो पेकिंखौ खालामबाय आरोना दायो माखौ लागोन माखौ थागोन बिदि जागासिनो दङ आरोना बेखौबो नांगौ खोमा सब कनफिउज बेगफ्राबो थोनाय नङा आरो थांखालि जायगायाबो थोनाय नङा गारिया I don't know मारै लांगोन बाट रेडि खालामसै आरोना गासैखौबोथ' लांजोबनो हाखानाय नङा नांगौखौ लांनांसिगोन आरो थेवबो आंना बिदि जायो जे थांनानै बेखौ नांगौ जानाय जायोब्ला मा खालामगोन आङो बिदि जायो आरोना थ' स्टार्ट खालामबाय आङो बयनिख्रुइबो डिफिकाल्ट खामानि बेनोसै बे पेकिं खालामनाय राजानिखौथ' आंसो खालामनानै होनांगौ जायो आंहा माने 3 गथ' दङ आरोना 3 गथ' दङ राजा तानिशा रिधिमा नै माखौ लागोन जागासिनो दङ आङो बिदि गथ' सानैया उन्दुबाय ओंखायनो आं लासै उन्दुदों थेवबो आङो स्टार्ट खालामबाय आरोना नै थाङामोन नोङो खिदों ओमफ्राय आङो मोनसे जिनिस देखायनो मैया माने जलफाय लाबोदोंमोन आरोना आङो जानो 20 रुपिसनि ओमफ्राय जाजोबनो हायासै थाइनैल' जाबाय आरोना ओमफ्राय बाखिखौ आङो आसार बानायनो होनानैहाय दहाय फुङाव रुनानै सान्दुङाव होगासिनो ओमफ्राय नै ओरैजाय सान्दुङा गैलालाय गोजां बोथोरनि सान्दुं होनब्ला बिदिनोसै ना ओरै खारलाय ओरै फैलाय नायबाय थानांगौ जायो दायो आङो एसे होबावनोसै बिथिंजाय सान्दुं दङ नालाय बिथिंजाय लांना हैबावनोसै आरो गथ'फ्रा उन्दुनानै दङ थुखैबाय बिसोरखौ जा गेलेबाय बैहाय अन्थायावहाय बायरायाव अन्थायाव गेलेनो मोनाबानो जाया आरोना ओमफ्राय सम हायाव हगारनानै होनांगौ जायो सम माने मा जोंना सानफ्रोमबो हगारनाय जायो आरोना बोथोरा थिगब्ला एसे गोजांनाया बांसिनबा होआ आरोना ओंखारनो ओमफ्राय थुखैनानैहाय फुथुनानै दोनबाय बिसोरखौ बांद्रायबो गैया आरोना सानाखैबो आं खयथा दङथाय एसेल'थार आरो ओमफ्राय जोंनाथ' मैगं बारिया मालाय रोदोमजोब्बाय ओमफ्राय दाख्लि जाबावबाय जोंहा लाफाखौ गोथाव जाथारदों आरोना न'नि लाफा नालाय हासार गैयै ओंखायनो आं देखायनोसै नोंथांमोननो नै लायाबो जाबाय फुनानै जानांसिगोनसो निहिरा दाबो थाङाखैनो नै दुन्दिया दासो जागासिनो नै ओमफ्राय नै लाया फुनानै जाजासिगोन नै रोदोमथारबाय बेफोरखौ फुना होबासो मोजां जायोना जायोब्लासो जानो लुगैथारबाय आङो लाइ अनला जानो लुगैबाय आङो लाइ अनला दाउ ओमफ्राय नै लाफाया ओरैजाय नै ओमफ्राय बैहाय मटराबो नै बैसां बानायनानै होनांगोन खोमा बेहाय ओमफ्राय नै आलुआबो ग्रोम जाथारदों दायो आङो आंनि पेकिंखौ खालामनोसै आंना मेरला दङ नै दख'नाबो लादों माने हाबा जानायनिबो प्लेन दङ नालाय थांनो हायो ना हाया बेथ' समाजसे खिन्थासिगोन बाट रेडि जानानै थाखानांगौ नङा होमब्ला ओंखायनो आङो नै दख'नाबो लाखाबाय गांथाम लाबाय आरोना दख'ना ओमफ्राय माखासे क्लासाव थांबा गाननो दङ नै
दायो आङो बेखौ सोनोसै गथ'फ्रा उन्दुआखै बिथिं थांलाय खालामगासिनो दङ आं पेकिं खालामबासो बिसोरो पेकिं खालामफागोन मोनथिखादों पेकिं खालामफागोन माने मा बख'जोबनानै होगोन ओंखायनो दसे उनावहाय खालामसै र' दिनै जोंहा ओंखाम गोरलै जानो नागिरदों माने ओंखाम गोरलै जानायनि समाथ' सफैयाखैमोन भाद्रनि 9 तारिखआवसो जायोमोन बाट जोंथ' थांसिगोन नालाय गुवाहाटि ओमफ्राय जानाय जानाय नंला ओंखायनो दिनैहाय जोङो ओंखाम गोरलैखौ जानो नागिरबाय आरो बावनानैहाय ओमफ्राय आङो संनो नागिरदों लाइ अनला दाउ बिराद गोथाव मोनो लाइ अनला जानो आङो ओंखायनो आङो लाइ खानो फैबाय नै बिथिंजायनि लाइआबो माने बिराद जानानै दङ नालाय ओंखायनो बिथिंजायनिखौ खानोसै आरो ओरैनोथ' भाद्रनि 9 तारिखमोन जानो गोनाङा 26 नभेम्बर जायो खोमा बाट जोंथ' दायोनो थांसैना साननैल'सो दंसै साननै माने मा सानसेल'सो दंसै खोमा ओंखायनो माने जानानै थांस्रानोसै आरो दायो आङो लाइखौ खानोसै बिराद फ्रेश जानानै दङ ओमफ्राय हासार होयि नालाय गोथावथार आरोना न'नि लाइफ्रा नै बिदि साउन्ड खोनाबा मोजां मोनलायो खाखांबाय नै इन्ट्रेस्ट मोनथारदोंमोन आङो खानानैहाय न'नि मैगं फ्रेश खानानै जानायनि मजायानो आलदाखाना नै खाबाय दायो अन गुन्दै देनोसैलाय ओमफ्राय आङो बिथिंजायनिखौ खायासै संसै आंहा नै अरावनो संसै अराव संनाया गोथावसिन जायो नालाय ओमफ्राय नै बेदरा पियाज ओमफ्राय बेहाय सामब्राम हाइजें देनानै लाखाबाय ओमफ्राय नै अन गुन्दैया ओमफ्राय आग्लायनायाथ' आग्लायखागोन बेखौ जोङो हजों गुवाहाटियाव लांसै आरो ओमफ्राय नै लाइया दायो आं संसै संखांनोसैयानो आङो नै उनथिंजाय दङ हासबेन्ड आरो बिनि फिसाजो सानै नै आइया बावहैबाय ओमफ्राय आं दायो बावखांबावनाय लोगो लोगोनो टेस्ट खालामनानै नायनोसै आरोना मारै जादों जायाखै संख्रि नांदोंना नाङाखै आजों गेलेयो माबेलाय हाला आं बेखौ राजा हाब्रुआव सेस माथो आइसो बिदिबो जायो बिदि गेलेनो होआबाबो दाय जाथारो डेन्जारसो ओमफ्राय नै आं बिसोरनो माने खारै होआलासिनो लाइ अनलाखौनो संदों आरोना जोंल'सो अनला जानाय जागोन नालाय ओंखायनोबो बिसोरनोबो आं बानायबाय खिन्थु बेदराल'सो गैया बिसोरना अनलि लाइ अनला आरो जानोसै जोंहा ओमफ्राय राजा मारै जादों गोथाव जोंना खुरै लानायनि नेम गैया डाइरेक्ट थोरसियावनो लाखायो बे जाहैबाय मैयानि बोरमा बेदर ओमफ्राय गोथाव जादों दे नै जानोसै आंहाबो जानोसै जाखांबाय ओंखाम गोरलै जानानै मोजां मोनबाय आं अनला ओंख्रिखौ बिराद मोजां मोनखायो आरो लाइनि अनला ओंख्रि बिराद मोजां मोनो नोंथांमोनाबो मोजां मोनो जानांगौ जोंनि बर'नि जानाय लोंनायानो टेस्टिखा रावबो हाखाथारा जोंनि जानाय लोंनायजों ओमफ्राय आंथ' पेकिंखौ खालामबाय जेनेबा जोंना गाननाय जोमनायना जाबाय फिसा फिला दङ बेखौ उनाव सोनानै लानोसै ओमफ्राय नै लाखाबाय मेल्ला जिनिस लाखाबाय आङो न'आवहायनो बेहाय दङ नारजि दङ खारौ खान्दाय फोराननाय दङ बेनि उनावहाय सेवालि बिबार फोराननाय ओमफ्राय मोनसे मा दंमोनथाय सबाय लाबाय सबाय ओमफ्राय नैहाय गयथ' मोनबाय थाया नालाय सिलिखा लाबाय ओमफ्राय बानलु गुन्दै संख्रि संनायावहाय नांगौ जानाय जिनिसफोरखौ लाखाबाय बे जाहैबाय बेदर संबा होनो मालाबाफोर बोरमा बेदरफोर जाबाय बायोबा ओमफ्राय नै बे जिरा गुन्दै ओमफ्राय खारै ओमफ्राय बेहाय दङ आटा दङ आरोना
ओमफ्राय बे जाहैबाय कॉर्न फ्लोर मालाबाफोर जुदि चिकेन ललिपपफोर बा चिकेन पक'राफोर जानो गोनां जायोबा बानायनानै जानो ओमफ्राय हालदै लाखाबाय आरो माखासे जानाय जिनिसबो दङ बेखौबो लाबाय आङो देखायबाय थाला नोंथांमोननो दायो खोथाया जाहैबाय गारियासो थोगोन ना थोआ ओमफ्राय नै माइरंबो लाखाबाय जोङो नैबेखौ अलमस्ट जाजोब्बायानोसै ओमफ्राय थांनोसै आरो न'खौ गारना थांनोबो बोरैबा मोनो बेबो 6 मास गाहाम 6 मास जाय खामानिनि थाखाय थांदों बे जाहाथे मोजाङै मोजां जाफुंनानै फैयो आरो नोंथांमोनखौ लोगो मोनबाय थागोन जोङो गुवाहाटीनि बै रेन्ट रुमावहायनो भिडिअखौबो आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय